खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गावनि साहसिखौ दिन्थिनानै सा 8 आइजोफोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों बर'नि फिसा मिनुमा बर'आ। बे समाव मिनुमा बर'आ बयनिफ्रायबो बाख्नायनायखौ मोननो हादों। साहसि दिन्थिनानै रैखा खालामनो हादों गासै सा 8 आइजोफोरनि जिउखौ। फोरमायथिनो गोनांदि मोनसे सिबियारिनि हान्जाया सनितपुरनिफ्राय केदारनाथ आरो बद्रीनाथ फारसे थांदोंमोन। बिथांमोनहा दिल्लीनिफ्राय गिबियाव केदारनाथ फारसे थांदोंमोन, बेनि उनाव बद्रीनाथ फारसे थांदोंमोन। नाथाय बद्रीनाथनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो गोजौ हाजो ओनसोलाव बास सालायफुबाय थानाय समाव बास सालायग्राया हरखाबै हार्ट एटेक जादों, जायनि जाहोनाव खारबाय थानाय बासखौ सामलायनो हायाखैमोन बास सालायग्राया। फारसेथिं हा गिसिगानाय जादोंमोन, जेराव लामाया गुसेब गुसेबमोन। बे समावनो बास सालायग्रा हार्ट एटेक जादोंमोन। हार्ट एटेक जानायखौ नुनाय लोगो लोगोनो मिनुमा बर'आ गाव गोख्रै थांनानै बासखौ सामलायहैदों आरो बासाव थानाय गासै सा 8नि जिउखौ रैखा खालामनो हादों। जायनाखि मिनुमा बर'आ साहसनि खामानि मावनानै सा 8 आइजोफोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों, बेनिखायनो बिथांनो साहसनि बान्था होनो नांगौ होननानैबो सावरायदों। फोरमायथिनो गोनांदि मिनुमा बर'आ 55 बोसोर बैसोनि, बिथाङा तेजपुर कलिबारिनि थागिबि। जाथायनि सोमोन्दै मिनुमा बर'आ फोरमायथिनाय बादिब्ला बासआ गोजौनिफ्राय गाहाय फारसे खारलांगासिनो दंमोन। बे समावनो बास सालायग्रा हार्ट एटेक जादों। बेखौ नुनाय लोगो लोगोनो बिथाङा थांनानै हेन्ड ब्रेक मारिहैदों। बेनि उनाव बासखौ बन्द खालामनानै लासै सामलायदों आरो सा 8खौ रैखा खालामनो हादों। सेप्तेम्बर दाननि जोबनायावबो जुन जुलाइ बायदि जोबोद गुदुं दुंखावनाय। मैयानि सानाव माखासे जायगाफोराव अखा आरो बार बारदोंब्लाबो माखासे ओनसोलाव दासिमबो जोबोद गुदुं दुंखावनाय। अदेबानि दुंखावनाया दासिमबो खम जायाखै। गुदुं दुंखावनायखौ नोजोर होनानै फरायसाफ्रा जाहाथे जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया, बेनि थाखाय कामरुप मेट्र, बङाइगाव, धुबरी, काछार आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव फरायसालिनि समखौ सोलाय सोल' खालामनानै होदों बा सिगां खालामनानै होदों। बिटिआरआवबो फरायसालिनि समखौ सोलाय सोल' खालामनानै होबाय। अफिस अफ द डाइरेक्टर अफ इडुकेसन बिटिसि क'क्राझारनिफ्राय गांसे अर्डार फोसावनानै बेखौ फोसावदों। बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो सोरखारि, प्रभिन्सियेलाइज्ड आरो प्राइभेट एलिमेन्टारि, सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिफोराव समायखौ सोलायनानै होबाय। जेरै एलपि स्कुलनि थाखाय फुंनि 7:30 रिंगायाव जागायनानै 11 रिंगासिम जागोन, इउपि स्कुलनि थाखाय 7:30 रिंगायाव जागायनानै 11:30 बाजिसिम थागोन आरो हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलाव फुंनि 7:30 रिंगायाव जागायनानै सानजौफु 2 रिंगासिम थागोन। 23 सेप्तेम्बर अदेबानि गाबोननिफ्रायनो जागायजेनगोन बे फरायसालिनि गोदान समया। गरिब सुबुंफोरनिफ्राय गोबां रां जाख्ल'नायनि थाखायनो दा गामि ओनसोलाव UPPL दोलोनि खोथाखौ बुंहैनो हाया जादों। बे खोथाखौ फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्रायनो। खौरांगिरि मेल हांख्रायनानै UPPL दोलोनि मावथि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोनि माखासे मावथिफोरनि सायावनो गोबां जाख्ल'नायनि अजद होदों। चिरां जिल्ला बांनामारि VCDCनि मासिगिरि सैदुर रहमान आरो माखासे UPPLनि सोद्रोमाफोरनि सायाव होदों गोबां जाख्ल'नायनि अजद। VCDC चेयारमेन सैदुर रहमानखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे प्राइमारिनिफ्रायनो बोख्लायनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों आरो बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय बुथ कमिटि, प्राइमारिनि मेम्बारफोर आरो गासै जयैनो सावरायदों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि 8 नं मानास सेरफां बियाब फानबारि ब्लक भांनामारि VCDCनि मासिगिरिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा गोबां जाख्ल'दों। बिथांमोनहा दोलोनि गुबुन दैदेनगिरि आरो मावथिफोरजोंबो जेबो सोमोन्दो लाखिया। बिथांमोननि थाखाय बे ओनसोलाव UPPLआनो गैया जालांबाय, अब्ला बेबायदि चेयारमेनखौ मानो नांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि थिं होनायनि मुङाव गरिबफोरनिफ्राय गोबां रां लादों, सिलाइ मेसिन होनायनि मुङाव, सलार होनायनि मुङाव, अरुणोदय होनायनि मुङाव गोबां रां लादों, नाथाय गोबाङानो अरुणोदयखौ मोननो हायाखै। न' लुनानै होनायनि मुङाव आरो गुबुन गुबुन होनायनि मुङाव गरिब सुबुंफोरनिफ्राय गोबां रां लादों, जायनि थाखाय दा ओनसोलाव हाबनानै UPPL दोलोनि खोथाखौनो बुंनो हाया जादों होननानै फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि VCDCनि मासिगिरिया 4 बोसोरनिफ्रायनो जाख्ल'दों। बेखौ लानानै गोजौआव जेरै ब्लक लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेलावबो गोबां अजद होबोबाय थानाय जादों, नाथाय जेबो राहा लायाखै। बेनिखायनो गोजौ लेभेलावनो माबाफोर बुजा बुजि दङ जानो हागौ होननानै साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जेराव VCDC मासिगिरिया सोरखारा खामानि मावनो जेसेबां रां हरदों बेनि 3 गुनखौनो रायजो राजानिफ्राय लुथिदों। PMAYनि न'नि थाखायनो 10,000 रांसिमहालागैबो लादों होननानै अजदखौ होबावो UPPLनि मावथिफोरानो।
गुदुं दुंखावबाय थानायनि गेजेरावनो रायजोआव मैयानि सानाव माखासे जायगाफ्राव गोबां अखा हानायजों लोगोसे गोबां बारहुंखाबो बारदों। नंगौ, जों मिथिगौ थांनाय सानथाम सानब्रैसोनिफ्रायनो रायजोआव जोबोद गुदुं दुंखावनाय जादों। जेन जुन जुलाइ आगस्टफोर बायदि दुंखावनाय जादों बे सेप्तेम्बर दाननि जोबनायावबो। नाथाय हरखाबै मैयानि सानाव आसामनि माखासे जायगाफोराव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों। करिमगन्जआवबो गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारदों। दुर्गा फुजानि थाखाय बानायनाय पेन्डेला बारहुंखाजों बायनानै थेर-बेथेर जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला 70 फिट गोजौ पेन्डेला बारहुंखाजों बायनानै थेर-बेथेर जादों। बेनि अनगायैबो जायगा जायगा गेदेर गेदेर दंफां लाइफांफोराबो गुबुदों, मोब्लिब खुन्थिया गुबुदों। बेबायदिनो फारसेनिफ्राय सिलिंखार जादों। ओजोंहाय माखासे जायगाफ्राव अखा गैयैनि थाखाय खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों। आबाद फोथाराव थानाय माइफोरा ओरैनो रानज्रिंलांनो गोनां जादों। बेनिखायनो सोरखारा जाहाथे बेफोरनि सायाव राहा खालामो बा अनसुंथाइ होयो, बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा। BTech गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गासै 19 गामिखौ BTechआव सोनो थाखाय रायजो बेंगिरिया अर्डार फोसावबाय बा बिथोन फोसावबाय। 19 गामिफोरखौ उदालगुरि जिल्लायाव सोनाय जागोन। 19 गामिफोरा जाहैबाय बिश्वनाथ LACनि लखि फोथार, बिश्वनाथ LACनि सिङावनो जयसिधि, राजघर बालिजान, पासलगि मिलनपुर, बलामगुरि, हिमाजुलि, गोजोनजुलि, सेनं जयपुर, गोजोनपुर, बिहमारि, लखि फोथार गाव आरो गहपुर LACनि सिङाव थानाय रंपुर, नगहारिया गर बालिजान, ढेकियाजुलिनि सिङाव उराहिलगा, गाधाजुलि, दपदपि मानस्रि काचारि बनेगाव, ढेकियाजुलिनि सिङावनो हांमापुर, औबारि, दैमालु आरो हाथरखि फारा। बेफोर गासै 19 गामिखौ BTechआव सोनाय जासिगोन आरो बेफोर 19 गामिया उदालगुरि जिल्लायाव थागोन। जोंनि भारतआव दासिमबो फिसाजो आरो फिसाज्लानि गेजेराव फारागथि खालामनाया जोबनानै थाङाखै। गोबां जायगाफोरावनो समजों लोगोसे बेफोरो सोलायबोनोबो हमबाय, नाथाय माखासे जायगायाव दासिमबो बेफोरखौ सोलायाखै। दासिमबो फिसाजो आरो फिसाज्लानि गेजेराव फारागथि खालामो। दासिमबो फिसाज्लाखौ लुबैनाय आरो फिसाजोखौ नासयनाय बेफोरबायदि सोलियो। थिग बेबायदिनो जोंनि आसामावबो मोनसे लाजिफोनांनाय जाथाय सिलचरनि सा कृष्णपुराव जादों मोनसे लाजिफोनांनाय जाथाय। फिसाज्ला जोनोम होनो हायैनि थाखाय 3 फिसाजोनि बिमाखौ फिसायानो पेट्रल लुनानै गोथाङै सावदों। नंगौ, बे जाथाया जोंनि आसामनि सिलचरावनो जानो मोन्दों। 3 फिसाजोफोरनि बिमा माजबिन लास्कारखौ गावनि फिसाय रुकन उद्दिन बरभुइयायानो पेट्रल सावनानै बुथारबाय। फिसाज्ला जोनोम होनो हायैनि थाखायनो गावनि बिसिखौ गोथाङैनो गोथां बुथारदों दुथाङा। जाथायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै उनाव दायनिगिरि रुकन उद्दिन बरभुइयाखौबो दा पुलिसा एरेस्ट खालामबाय। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 4 बोसोर सिगां जुलि जादोंमोन माजबिन लास्कार आरो फुकन उद्दिन बरभुइयाया। भुटाननि जोबथेसालियाव जोबथेजानाय साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा उदां जानो हानायखौ लानानै खौरांगिरि मेल हांख्रायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हानायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रशासननिसिम साबायखर बावदों प्रमद बर' बिथाङा आरो बारग' एनडिएफबिफोरखौ आजावनो मोननानै गोजोननाय मोन्दों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। भुटाननि जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हानाय साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बे समाव गुवाहाटियाव लानानै थांनाय जादों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। नियम बायदियै बिथांमोननि सायाव माबाफोर केस दंबावो नामा बेनि सायाव नायबिजिरनो थाखायनो बिथांमोनखौ गुवाहाटियाव लांनाय जादों। बिथांमोननि सायाव नायबिजिरनाया जोबोब्लानो बिथांमोनखौ उदां खालामनानै हरगोन होननानैबो फोरमायथिबावो। ओजोंहाय नेपाल हादराव जोबथेजानाय बारग' एनडिएफबिनि सायावबो खुगा बेखेवदों प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर'आ फोरमायथिदों दि बे बोसोरनि गिबि खोलोबावनो नेपालनि जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' एनडिएफबिखौ MLA लरेन्स इस्लारि, MCLA माधव चन्द्र छेत्री बिथांमोनहा थांनानै खौरां लाहैदोंमोन। नेपालाव जोबथेजानाय एनडिएफबिनि जोबथेजानायनि समसिमायाबो जोबनायनि लामायावसै। बिथाङाबो थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो बिथाङा। ओजोंहाय भुटाननि जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो जाहाथे गसंथानो हानायनि राहा खालामनानै होनो हायो, बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायगोन आरो रिहेबिलिटेसन होनो थाखायबो सावरायगोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा। दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै आतिशिया समायखिरा लाबाय। गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो दिल्लीनि गभर्नरनि नुजाथिनायाव आतिशि बिथाङा समायखिराखौ लाबाय। समायखिरा लानानै बिथाङा साबायखर बावदों अरविन्द केजरीवालजों लोगोसे आम आदमी पार्टीनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ, जायनाखि अरविन्द केजरीवाल बिथाङा फोथायनानै बिथांनो गिबि मन्थ्रिनि बिबानखौ होदों। बेनि थाखायनो
अरविंद केजरीवालनिसिम साबायखर बावदों आरो मैयानि साना समायखिरा लानाय समबाबो बे दुखुनि सान होननानैबो बुंथिबावो। लोगोसे थांनाय 10 बोसोराव दिल्लीनि गिबि मन्थ्रि जानानै अरविंद केजरीवाला रायजो राजानि थाखाय आरो रायजोनि थाखाय मा खामानि मावदों बेफोरनि सोमोन्दै फोरमायथियो बिथाङा फोरमायथियो दि थांनाय 10 बोसोराव अरविंद केजरीवाल बिथाङा दिल्लीनि सावगारिखौनो सोलायदों। सरासनस्रा सुबुंफोरनि जिउआव गोबां सोलायनायखौ लाबोदों, गोरिबफोरनि दुखुखौ बुजिदों आरो दिल्लीयाव 24 घन्टा बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होदों होननानैबो बुंथिबावो। सोरखारि फरायसालियावबो फरायसाफोरनि इयुनखौ सोलायनानै होदों, आइजोफोरनो साख्रि होनाय सोलोंथाइ होनायावबो गोबां आवगायदों आरो आइजोफोरनो बेसेन नाङै बास सिबिथाय होदों होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो सोरखारि देहा फाहामसालिफोरावबो मोजां फाहामथाय होनायनि राहा खालामदों होननानै बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावो दि जौसिन बिजिरसालिया अरविंद केजरीवालनो बेल होनाया बेयो खालि बेल होनायल' नङा, मिरु सोरखारनि मोखाङावनो सोबानाय जादों होननानैबो बुंथिबावो आतिशि बिथाङा। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसर कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रस्पेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्त दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरीनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नाथाय डी फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव APC आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा। लोगोसेनो गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। हस्पिटाल, नार्सिं हम, क्लिनिक बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा। गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।